मानो लाङासै सोरांस्रियाथ' बे फैसाखौ इसानि नामावसो लाबोनाय हा फाननानै बिदिब्ला बे फैसाखौ बिसोरो लांनाय नंला नामा बावबाय नामा बिदिब्ला जियानो जाया आं बे फैसाखौ लानोसै अलम्बार बहाथो गारियानो दाबो फैयाखै माथो आयालाय माखौथो गारिया नेनानै दङ होननानै बुङा बेलाय जानो आया माखौ गारिया फैबाय होननानै बुङामोन दे होनबालाय गारिया फैबाय थासिगोन ओमफ्राय जोंनि लांनो गोनांखौ गासैखौबो लाखाजोबखाबाय दा जेबोथ' बावाखै ओहो जेबो बावाखै लाखाजोबखाबाय दा गारिया माला फैयो गारि फैबानो थिखोनानैल' लांनांसिगौ सोरांस्रि गोमथाया फैसाखौ होफैबाय होननानै नों आनो खोन्थादोंमोन नामा औ होफैबाय नों उन्दुनानै दङमोन नालाय आंनि आखायावनो होलांबाय बहाथो फैसाया आंनो हरलाय नै खर' गाज्रि हिन्जावा बायदि सिन्था खालामनायावनो फैसाखौनो लानो बावबायमोन हैलायथो आं सोंखादों बिनिखायनो नोंनाव गासैखौबो लाजोब्बाय नामा होननानै लाजोब्बाय होननाया फैसाखौनो बावलांसिगौमोन औ बहा दङ लाना फैखा आं फैसाखौ खनसे सानथामनि र' आं लाना फैनि आं सियारावनो दोनदों बावबायसोमोन आङो नों रायखांनानै होआमोनब्लाथ' फैसाखौ बावलांसिगौसोमोन र' आं लानानै फैनि आच्छा अलम्बार गारि गंसेयाव जाजोबगोन ना बेफोर बुस्थुफोरा जाजोबगोन बायदियानो थिखोना नायग्रोनोसै जाया बायदिब्ला न'नि गारिखौनो गंसे लांफादेरनांसिगोन खर' गाज्रि हिन्जावा मा बावदों फैसाखौनो बावनांगौ ना आया फैसाखौथ' आं बेयावनो दोनदोंमोन आया आं बेयावनो दोनदोंमोनथ' फैसाखौ मा जाखो फैसाया सोर लाखो आरे आंथ' बेयावनो दोनथारदों ना आंसो आरो बहाबा दोनफ्लांनानै बेयाव दोननाय बायदि मोनदों आंबो मानसिया बावदियाना आरे आं गोसोखांब्लाबो हाला आं गुबुन जायगायाव दोनामोन ना बेयावनो आं बेयावनो दोनथारदोंथ' आरे आं फैसाखौ बेयावनो दोनदोंमोनथ' ना सोरबाफोरसो लाबाय आया बिहामजो दाबो थाङाखै नोंसोरो आयै माबा आं बे सियाराव फैसा दोनदोंमोन नों बे फैसाखौ नुदों नामा आयै नों बे फैसाखौ आवथायनानै दोननो मोनदों नामा मा फैसा जाखो आं मिथिया नों मिथिया नङा आयै आङो मनाजों जाबजों बेयावनो दोनथारदोंमोन फैसाखौ आयै फैसाखौ आं बेयावनो दोनदोंमोन नों नुवाखै हाबाब बिहामजो आं मिथिया नों बेयाव फैसा दोनफैदों मा दोनफैदों आं जेबो मिथिथारा हा बेसेथो दङमोन फैसायालाय आया माथो सोरांस्रिया गासैनोबो फैसानि खोथा सोंथिंगासिनो बिदिब्ला सोरांस्रिया बे फैसा दोननायखौ बावाखै आंथ' बिसोरखौ थांबाय आरो बे फैसाखौ बावलांबाय साननानैसो लाखोमानो नागिरदोंमोन मायै बिदिब्ला नों मिथिया बिदिब्ला फैसाया बहा थांखो बे बेगाव गासै 1 लाख दङमोन 1 लाख बे बेगाव 1 लाख दं आयै दाना मा जाबावनांगौ आं बे फैसाखौ हा फाननानैसो लाबोनायमोन बे फैसाखौ इसानो हैनो होननानैसो लाबोनायमोन दा बे फैसाया गोमाबाय बिदिब्ला आयै दा मा जाबावनांगौ जाखो गियान गैखाया नामा नोंहा बेफोरबायदि एथ'ग्राब फैसा बुरजाखौ बेफोरबायदि दोनद्लाबायो मोजां आवथायना दोननो हाया नोङो आयै माथो सोरांस्रिया आइजों रायजाबाय थै आं मानो लाबोफ्लांनांगौ दे आंबो फैसाखौ नुनानैनो थानो हायासै एथ'ग्राब लुब जाफिनबायना आं मानो लाबोनांगौ दा आं बे फैसाखौ मा होननानै हैफिननांगौ जाखो आयै मा जाबावगोन दा जोमै बिहामजोआ बहाबा दोनबाय बायदोंदां सोंना नायनो हाया हा आंनाव सोंना नायनो होदों आंनाव सोङोब्ला आं मा होननानै बुंनांगौ जाखो नङा आयै जोमैया बे न' सिङाव हाबफैयाखैनो आं दोनदोंल'सोमोन दोनदों थांदों आरो दसेनि उनावनो फैफिनदों फैनानै नायफैदों फैसाया गैया आयै आरो जोमैनाव मा होननानै सोंहैनो जोमैया लायाखैब्ला जोमैनाव सोंहैयोब्ला जोमैया दुखुसो मोनगोन ना जिंगा दासै बे फैसाखौ रावबो लायाखै न'नि मानसियानो सोरबा सासे माबा मोनसे खालामदों र' आं नै अजा लिंहरनानै आखाइ नायखांहोनि आङो सोर लादों बे फैसाखौ अजा लाबोनानै आखाइ नायखांनो आंखौ नुयोब्लाथ' मा जानांगौ नङा आं बे फैसाखौ लाला दा मा जाबावनांगौ दे आयै
बे फैसाखौथ' आङो इसानो हैनो थाखायसो लानानै फैदोंमोन। दा फैसाया गोमाबाय। आं दा इसा बिफानो मा होननानै खबर हैनो? फैसाखौ बियो बिहरदों, आं दा मा होननानै खोन्थाहैनो? नङा, फैसाखौ नों बेयाव दोनदोंब्ला आरो दसेनि उनावनो नों फैफिनदोंब्ला बे फैसाया बोरै गोमानांगौ जाखो? आयै, आं बेयावनो दोनथारदों, गोसोआव दङ। बेयावनो दङब्लाथ' थानांगौमोन। नों बहाबा दोनफ्लांदोंदां? गोसोखांफिननाय खनसेबा मोजांनो। नङालै आयै, आं बेयावनो दोनथारदों। आंनि नै गोसो मेलेमा बेयावनो खोन्थागासिनो, बेयावनो दोनथारदोंमोन आं। बे जोमै बिहामजोआसो माबा मोनसेफोर। जोमैया बिदि खालामनाय नङादां। बेथ' गोदोसो खालामोमोन, नाथाय दा बेथ' गोसो सोलायबायना। आयै, जोमैया खावाखैब्ला आरो बेखौ जुदि सिखाव होननानै हमफिनोब्ला बे मोजां जानाया बोरैबा दुखु मोननानै आरो गाज्रिसो जाफिननो हागौ। बे खावाखैदां आयै, बेखौ जेबो दाबुं। बिहामजो, गोसोनि साननाय, गोसो सिंनि बाथ्राखौ रावबो हमनानै मोना। बेखौ गाव गावल'सो मिथिगौ। बेखौ खावाखै होननानै बुंनोबो हाया। बोरैबा लाफ्लांनोबोथ' हागौ। सोंना नायनायालाय माथो गिदिर खोथा। र' आं सोंना नायहैनि। दा इसा बिफानो बोरै खोन्थाबावगोन आं फैसाया गैला होननानै? दाथ' बियो फैसाखौ लायदों होननानै नेनानै दङ। आं दा बोरै इसा बिफानि सेराव थांफिनो? जेन थेन आंनि मोननाय बेथनजों माल माथा बायबाय, हा फानलायनानै थाखा एसे हरफानो होननानै लाबाय। दा हनै बे फैसायाबो गोमाबायसो। थांनोल'सो बाखिथारसैमोन। मानोथो बिदि फैसाया गोमानानै होबावखो? सोर लांखो? मानो बिदि? दा आं इसा बिफानो मा होननानै खोन्थाहैनो? फैसाखौ मोनागौमानि आं इसा बिफानि खाथियाव थांनो हानाय नंला, नङाब्ला बियो आंखौ रायथारगोन। जामाय बिहामजो, बबेयाव दङ नोङो? बहा थांखो बेलाय मानसियालाय? ओइ जामाय, मानसियाथ' गैमारा। बे मानसियासो गोदो माबा माबि खावलु खावला खालामब्ला गिनानै खारखोमानानै थानाय सर'बो दंखायोमोन बेनियाव। बेसो, आंथ' फोथायनोनो हायाखै दे। जामाय, नै मानसियालाय माथो गासै रुमावबो गैया। बबेयावथो दंमारो बेलाय? बेखौनो बायदि मोनदों आङो। बे मानसिया थाखा फैसा एसे लब गोनांना, बेखौनो बायदि मोनदों आं। गासै रुमावबो गैया, बिदिब्ला बे बहा थाथावगौ? बारि खना खनासो गैयाथ', बेखौनो बायदि मोनथारदों आङो। न'नि सेराव थानाय फैसाया बोरै गोमानांगौ? र' बेनोखा बियो। फैसाखौ लादों होननानैबोथ' खोन्थाहैनोबो हाला, आरो फैसाखौबोथ' बोरै गथायनानै हैफिनो? आं फैसाखौ बेयावनो सिखोमानानै दोननोसै। बे जिजोंनो फैसाखौ बेयावनो खोबना दोननोसै, रावबो मिथिबायदि। ओमफ्रायनो आङो बारि खनायाव हाबना थाहैनोसै। दालाय सोर मिथिगोन फैसाया बेयाव दङ आरो आं फैसाखौ खावदोंमोन होननानै? मानोबा बेबायदि गोरोन्थि खामानि मावफ्लांबाय आं। बेस्रा इसा फिसानोसो हैनो नागिरदोंमोन। आं मानो फैसाखौ नुनानै गावनि गोसोखौनो हमथा हाफ्लाङासै? आं मा खामानि मावफ्लांखो दिनै? बे 1 लाख फैसाखौ नुनानैनो दिनै आं आंनि बरनामखौ जाफिननो लानो नागिरबाय। बुजिनानैबो बुजियै बायदि आं मानो एथ'ग्राब मूर्ख? गोदो आं जि खावोमोन खालामोमोन, नाथाय आंथ' गारबायमोन ना। थेवबो गारखांनायनि उनावबो दिनै आं मानो गोसोखौ हमथानो हायासै? सासे फिसाजोनि बिमा जाबाय, फिसाजोआनो देरबोबाय, फिसाजोआनो हनै बेसेबांबा सिख्ला बिमा जाबाय। दा जुदि आंनि बे मोनसे फिसा गोरोन्थिखौनो गासैबो दावराव खालामोब्ला आंनि फिसाजोआ आंखौ बिमा होननानैनो गाबज्रिनो लाजिगोन माथो। आं दाबो सोलायनोनो हायाखैब्ला फिसाजोखौ आरो आङो मा होननानै मोजां खालामनो? थिगानो जाबाय, आंनि जोनोमगिरि बिमाया दे आंनि फिसाजोखौ लांनानै लाहैबाय। बेयाव थानायब्लाथ' फिसाजोआ मा जागौमोन? दा बोरै निमाहा बिहैफिनो सोरांस्रिनाव? जोमै, आंनि साननाय बायदि आं दिनै नोंखौ बेयाव नुफैमारबाय। मा आयै, बेयाव मा खालामफैदों नों? माबायै, आं खिनोसो फैदों। न'आव लेट्रिन गैया जाखो ना माखो? नों मालानिफ्रायथो हाग्रायाव खिफेरा? नङा आयै, आं गोसो जानानैसो फैदों। आं मिथिगौ, आरो नोंनि बै गोदोनि खादाव जानाय सभाबानो दाबो फैफिनबाय।
नों गोदो मोसौ खावनायनि थाखाय खादाव जानानै बुजादोंमोन दाबो बे खामानिखौनो नोङो सायख'नानै लाफिनबाय नों मा बुंदों आयै मा बुंदों नङा सिगांग्रो आर्जेन्ट खामानिखौ मावग्रोनि सोरांस्रिनि फैसा लानायखौ हर औ आं बुंदों फैसाया हर औ सोरांस्रिनि दोननाय फैसाखौ नोंथ' खावदों फैसाखौ हर